आयौ साउथनि बायदि नुलायजोबोसै नै पार्टि हल सोंदों रेस्टुरेन्ट। खुलुमबाय लोगोफोर, बेंगलाय नार्जारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। बिराद गगा मोनदोंलै हस्पिटालाव थायै थायैनो। दा बिराद ओंखाम उखैनायखाय बैयाव फुरि जाहैनां, नोंथांमोननो देखायगोन र'। उन्दुनायाबो थिग गैया, मेगनफ्रा बुग्ल बुग्ल जाजोबलायबाय नै। ओंखाम उखैनाय नामैनो ससे चापागुरियाव ब्लग खालामनोसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो। जाय जायफ्रा गोजान गोजाननि लोगो नोंथांमोना मिथिया जानो हागौ चापागुरिखौ। चापागुरियाव मोनसे बिराद गिदिर हटेल दङ, हिमालया हटेल होननाय। बे हिमालया हटेलावहाय एसे फुरिफोर जाहैनां। माबायदि नोंथांमोननो देखायगोन हिमालया हटेलनि कन्डिसना आरो बिल्डिंफ्रा, साइजफ्रा माबायदि। बिराद मानसि दंमोनलै, लाजिलायलाङोलै आंदि टाउनाव खेबफैनो खादों। बेनो हिमालया हटेल नै लोगोफोर, ओइ बिल्डिंआ। नोंथांमोना नामखौ नायनो हागोन नै, हिमालया हटेल हिमालया। फुरि हरदो से। औ मा मा मोनजायो देखायहरनायसां एसे। फुंनि जानाय खाजा गासिबो मोनजागोन। ओरै आखायाबो मावलायबायलै सथब आरो। गोजौआवहाय हर थाग्रा रुमबो दङ ने? थाला फिथो मा 7 फ्ल'र? 7 फ्ल'र जाबायनो गोजौआ। दा बरिया बानायबाय। नोंथांमोना नायनो हागोन नै, मोदानलाय लांबायसो। गासैबो दंजोबसै दा। भाराफ्रा बेसे लायो हर थानायफ्रा? सिंगेल 2500। ए 7000सिम दं। 2500निफ्राय स्टार्ट जानानै 7000सिम दङ जाहैदों थानाय रुमा। जानायफ्रा फ्रि जायो ने? जानाया फ्रि जागोन, ब्रेकफास्टआबो फ्रि जागोन। थानाया नोंथांमोनाव एबा गोजान गोजानाव फैदोंब्ला हर थाफैनो हागोन बेयाव। गोजान गोजाननि मानसिफ्रा, एकदम कार्बि आलं डिमापुर साइडनि मानसिफ्रा माबाफोर थांनो गोनां जायोब्ला हर थाफैनो हागोन। बिराद मोजां। ओरैनो हटेलनि हाबनायनि जानायनि प्राइसआ बेसेथो लायो? बेसेबांनिफ्राय स्टार्ट? स्टार्टआथ' बेसेबांनिफ्राय जायो? ए दालि बायदिसिना लाना एक्सट्रा जाजोबगोन आरो बेदर मा जानाय बेफोरानो। टाउननि बायदि जाबाय, साउथनि बायदि एक्सट्रासैनो दानिया। साउथनावबो गासिनो एक्सट्रा जाजोबगोन ना। आं एसे देखायहरनो नोंथांमोननो माबायदि। गोजौआवथ' थांलिया आं, बेखौल' देखायहरनोसै गाहायनिखौल'। हा थांजायो? आरो देखायहरनांला नोंथांमोननो माबायदि सिङावहाय। हिमालय हटेल देखायनि नोंथांमोननो माबायदि। बे जाबाय केस काउन्टार, ओमफ्राय बेनो फार्स्ट फ्ल'रनि इयो। फार्स्ट फ्ल'र नुदाखौ? हा हरैसो ए एसे गोजौआव देखायनो। ए बेनोसै ने? माने गोजौआव थांग्राया ओरैसो बे गाहायनि? ए गोजौआव एसे देखायहरनि। नोंथांमोननो एसे गोजौआव देखायलाबायहरनि आङो गाखोनानै। हिमालया लोगोफोर, नुवाखैब्ला नायलां। मा दं मिथिला, लिफ्टबो दङ नै। फार्स्ट फ्ल'रनि इयो।
आं एसे देखायहरनि माबायदि सिङावहाय नोंथांमोना थाफैनो हागोन गोजान गोजाननि आयौ साउथनि बायदि नुलायजोबसै नै बेनो लोगोफोर बेयाव पार्टिनि ना माथो बेयाव पार्टिनि ना माथो रेस्टुरेन्ट आंलाय पार्टि हलसो सोंदों रेस्टुरेन्ट स्टेन्डार्ड ना लोगोफोर बरिया कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो गोजौआव मा दंबावो थाग्रा रुम नायहैनि र' मा थांजानो नङा मानसि गोजा दे थांलाय होमबा बा मा लामा दे रुमावथ' हाबले आङो लामा दिन्थिनायसै माने मानसि दंजोबोमोननो र' थांनि सेकेन्ड फ्ल'र बेथ' लिफ्ट जाहैबाय बिनिफ्राय सिखारनै थाग्रा रुमा थांलाय फैलाय दिन्थिनोसै 02 नाम्बार बेनो थाग्रा रुम 203 नाम्बार 204 नाम्बार बेनो आरो गोजौआव दंबावो नामा गाखोलांबाव थानायदां आयौ 7 फ्ल'रावहाय मोननैया मोनसे हटेल जाहैबाय मोनसे रेस्टुरेन्ट ओमफ्राय बे गासिबो थाग्रा रुम गोजानदां बे गासिबो थाग्रा रुम गोजा चापागुरि सिंनांगौ नुबाव नै ओरै बङाइ थांबायमोनलै आयौ गाखोलालै आं एफा गोजौ आथिं रुइजोबबाय ओंखारलांफिननोसै आङो माने दा मानसि उन्दुजोबनानै दङ बेनि थाखायनो नोंथांमोननो रुम सिङाव दिन्थिनो हानाय नंलिया नङाब्ला दिन्थिहरगौमोन आं हाबनो मोननो हादों गाखोआसैलां फ्ल'र मोनसेयाव थांनानै मेंगोन मोजां थांनोसै आं फुरि सावहोना गारबोदोंमोन जाहैफिनसै दा बिराद गोजौथार गाखोनो मेंलायखायो ओंखायनो बारा देखायनो हायाखिसै नोंथांमोननो आरो थाग्रा रुमा गासिनो दा कास्टमार दंजोबो खालि गैया नङाब्ला सिङाव हाबनानै देखायहरनायमोन आं जानोसै जेबो गैला फुरि जानोसै मा दं मिथिबाय फुरि दं दावदै दं ओमफ्राय बेफोरखौ मा होनो गोजाया गोदैसो नायो जाग्रोनायसै एबार मोजाङानो जानो बे गेस्ट हाउसखौ मालाबा मोजां देखायफिनगोन नोंथांमोननो दिनैथ' जाला नोंथांमोना जुदि हटेलाव हाबनो गोसो दङ आगसिथिंजाय हाबनो हागोन बेजों आरो गोजौआव रेस्टुरेन्टआव थांनो गोसो दङब्ला आगदाजों बेजों थांनो हागोन आंथ' बेरायखांखाबाय गोजौआव नोंथांमोना नुखाबाय दहायनो दा फुरि बिरि जाखांगोन आंबो जायाखै आंना दाबो मोननै पार्सेल लानानै थांगोन बेमारिनि थाखाय बिलाबा बेसेबां जागोन मिथिथ'ला दाहाय खिथानोसै र' फुंनि जानाय मोनजोबगोन इयाव दै लोंसोबाय नामा आंलाय उदैया बोरैबा मोनबाय 1 लिटार दै दं दा ओमफ्राय गैया
Yeah. Gila bang, bisa ke mencila. Oh, yang lihat di naga munce. Bikin udah lu beli kan? Mana? Oh, udah deh kan? Bisa aja ke bila angin je. Ang जानाय जों बेजों टटेल बेसेबां जाखो? फुरि जादों मोनबा। ओंखाम उखैनाय जाखालि मा मोनबा होखादों ओंखायनो। मोनलै। 290 290 थांबाय जों दै मोननै लाबाय पुरि लाबाय फुंनि जानाय माथो खालामबावनो हटेलखौलाय नोंथांमोननो देखायखाबाय आरो बर्डखौ नायनो गोसो दंबावोबा बोरै थांखो नोंखौनो खालामासैलै थांबाय आङो बिल्डिंआवथ' जोबथा मोजां बानायदों गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक होदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो एसेनोसै